와. डेन्जार बोलो दं माथो नोंलाय. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन. थाम्बनेलखौ नुनानै मिथिखाबाय जानांगौ भिडिअ'आ मानि सायाव. माने मा जादों, आंबो लोमजाबायसो थादों माने. हरावथ' मुलि जानानै उन्दुखाबायनो, ओमफ्राय सोरांसिसिम एसे मोजां मोनबायमोन. ओमफ्राय आरो फुङावहाय आरो मारैबा मोनबावदों, होमबाबो ओंखाम जाखांनानै ओमफ्राय आरो उन्दुबावबाय. ओमफ्राय मा खालायगोन मा मागोन उन्दुयै माने बरिं नांबायमोन. ओमफ्राय दाख्लैनिफ्रायनो खान्थाल जानो होननानै माने जानायानो जायाखै आरो लोमजागुलाय लांबायसो. थेवबो माने जानो लुगैथारनायजों ओमफ्राय आरो बरिं मोननायजों लामायाव जोङो थांनानै खान्थाल जादोंमोन. बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालायनाय जाबाय. ओमफ्राय जानानै लोमजानाया बारासिनसो जालायलांबाय. एफा फिसा खान्थालानो. दा दानबावनोसैब्रा. थास' बिलाइ लाबो. बिदां बै बे जोंनियाव गोमोन नंगौना नङाथाय थांलाय नायलाय. गोथांबा लाबो थाइसे. बेलाय दसेनो जोबगोन नै. वा. डेन्जार बोलो दं माथो नोंलाय. बेहायसो बोरैबा बुरजा दंसिनो माथो. दंथ' एसे गिदिर नालाय. गोथावथार खान्थालाबो. गैला एसे. खान्थालखौ जोङो थाइनै जादों आरो. थाइनैबाबो जाजोबाखैलै. फार्स्टआव जानाया फिसामोन, माने बेयो मा फिसाखा साइजआनो. ओमफ्राय गोथाङै जाग्राखा आरो बेयो. गोथाङै जाबानो गोथाव मोनो. ओमफ्राय थाइसेया उनावहाय लाबोनाया एसे गिदिर. ओमफ्राय बेयो मा गोमोनै जाग्रा. बेहा आरो लेवाया फिसा गोमोनै जाग्रा. खिन्थु जोंहा न'आव मा रावबो माने गोमोनै जानो मोजां मोनग्रा गैया. जायो खिन्थु एफा एनै गरब्रै गरबासोल' जायो. आंथ' जानो सुखुवा. गोथांखौ जानो मोजां मोनो आङो. ओमफ्राय उनावहाय दानखांनानै बे साइडथिं लाबोनानै जादोंमोन जोङो. दानि गथ'फोरा देनां देरनानै मा जागोन होननानै सोंबा इउटिउबार जागोन, ब्लगार जागोन, ब्लग बानायगोन होननानै बुङो. ओमफ्राय नैबे जोंहानाबो मैदेर फिसाया मालाय देनां इउटिउबार जागोननो. ओंखायनो बुंदोंमोन आं, देनां इउटिउबार जाबाथाय मा देखायगोन नोङो? खान्थाल जानायखौ मारै देखायगोन? ओमफ्राय नै बिदि देखायोनो बेहा. खान्थालखौ ओरै जिरो. आसुगुरखौ ओरै नङा. खान्थालखौ ओरै जिरनानै जानो नागिरदों आरो आं. ओमफ्राय नै एबारना खान्थाल दाननाय फालाया आंनिमोन. नै जोंना मास्टारा. सिखाया मा मोजां नङा, सिलिङोसो. मानसिखौ नायलाय बेसेबां फिसा, खान्थालनिफ्राय एसेल' गिदिर. बारा इदि होना र' नोंलाय मैदेर फिसा. ओइ बोलो थिफ्लि. अबहाय मान गैया सनमान गैया बुंथ'ना. सरि मास्टार. बिजौखौ दानदोब्रा एसे. मा रोंथारा, जाम्बिथार नामाब्रा? दा साइडथिं लाबोबाय, जानोसै आरो. गोमोनखौ जानो बायो, माबा गोमोनहांसो बियो. दहायनिखौसो गोथाव मोनो आं, गोथांखौ. गोथाङा गैला. खनसेयाव दंबावो.
माबायदि खुलिगोन नोङो माबायदि फैगोन खान्थाल जालाय बेखौसो आरो खान्थालखौ ओरै जिरनानै जायो जों ना गुरो बर'आ ओमफ्राय दंफाङाव गाखोनो बिखायसो एसे बारलाबायना दंफां गाखोनो हायो आरो गोदोर बिदिनो मैदेर बायदि जानो हानाय जाहोनो माथो थाइजौ बिफाङाव गाखोनो हाला मोनद्रायनायखौनो आं दैल' बांजा मानसिया मोननायखौ लाबोबाय बिफांखौसो लाबोनो होदोंमोन दा मिथिबायबा दाना दोननाया गोमोन जाखायो मा मैया जानो मोनदों बियो नोंसिनाव गैला नांगौमोन बिफां बायदि खिन्थु जानो हानाय नंला दिनै गरमसो जाबाय माथो आरो जा गरमखा दिनै ओरैनोबाबो अखा हागोन हाया जानो हानाय नंलालै जासो नांगौ साहा